बुहुमा सानस'हायै गोख्रैयै आवगायलांगासिनो दं। 2050 सिमाव बुहुमाव जिउ खुंनाया दानिख्रुइ हा आरो अख्रां फारागथिखौ जों नुनो मोनगोन। अब्ला मा सोलायनाय नुनो मोनगोन? फै जों नायनि। नेन'टेक्न'ल'जि। टाटा नेन' कारआ भारतआव बयनिख्रुइ फिसासिन कार होननानै जों मिन्थिगौ। थिग बेबादिनो नेन'टेक्न'ल'जियाबो गिदिर बुस्थु एबा जन्थरफोरखौ कम्पेक्ट एबा फिसा महरावनो साबसिन आरो हामसिन आबुं महर होनाय। साइन्टिस्टफोरा नेन'टेक्न'ल'जिनि फारसे गोबां आवगायबाय। मेडिकेल फिल्डआव पेसमेकारआ मोनसे बिदिन्थि। नेन'टेक्न'ल'जि बाहायनानै जोंनि सि-जोम, गाननाय जोमनायफोरा टेक्न'ल'जिजों साजायजागोन, जेजों देहानि बोलो, सैनो हानाय आरो बायदिफोरा गोख्रों जासिनगोन। नेन'टेक्न'ल'जिया केमिस्ट्रि, फिजिक्स, बाय'ल'जि आरो मेडिकेल साइन्सफोराव गोबां बाहायनायखौ जों नुनो मोनगोन। बै समा गोजान गैलिया जेब्ला नेन'बटआ जोंनि ब्रेनआव इमप्लान्ट खालामजागोन आरो जों भार्चुएल रियेलिटिजों बांसिन सोमोन्दो थानाय जागोन। आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स। मेट्रिक्स, रबट, टार्मिनेटर, ब्लेड रानार मुभिसफोरखौ जों बयबो नायखाबाय। बेफोर गासैबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बेस्ड मुभिस। टेस्लानि सेल्फ ड्राइभिं कार आरो एमाजननि एलेक्सा बेफोर आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेदेर बिदिन्थि। 2050 सिमाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ बांसिन एडभान्स जासिनगोन। टेक्न'लजिकेलि आवगायनायजों लोगोसे मानसिया थिग गावबादिनो मेलेम गोनां, साननो हानाय, बुजिनाय मोनसे थांलाय फैलाय खालामनो हानाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मेसिन दिहुननो हागोन। बेबादि जायोब्ला गोबां खामानिफोरा रबटजों मावजागोन। एक्सपार्टसफोरनि बादिब्ला 50% दानि मानसिजों मावजानाय खामानिफोरानो रबटफोरजों मावजागोन। ट्रान्सपर्टेसन, हान्था मेला। 2050 नि गेजेराव हान्था मेलानि सुबिदाफोरा गोबां सोलायगोन। गारिफ्रा अट'नमास जागोन आरो इलेक्ट्रिक पावार जाजोबगोन। बेटारि टेक्न'लजिया आवगायनां 1000 किल'मिटार रेन्ज बेकआप होनो हानाय जागोन। पेट्रल पाम्पफोरा गोमालांगोन आरो इलेक्ट्रिक चार्जिं स्टेशनफोरा जायगा लागोन। ड्र'न्सखौ गोबां खामानियाव बाहायनाय नुनो मोनगोन। हाइपारलुप 1आ हान्था मेलानि सुबिदाखौ सानस'हायै थाखोआव लांगोन। एयारशिप्सफोरखौबो गोबां बाहायनाय जागोन। बेजों लोगोसे नाव जाहाजफ्राबो इलेक्ट्रिक पावार जागोन। टाउन्सफोराव सुबुं अनजिमा बारायलांनायनि जाउनाव लामाफ्रा 3 डाइरेक्शनेल जागोन। इलन मास्कनि बरिं कम्पानिया बे दिगजों आवगायगासिनो दं। उबार आरो एयारबास कम्पानिफ्रा फ्लाइं कार्स एबा इभटल्स बानायनायाव गोसो होगासिनो दङ। जायरस्कपिक बासेस, हाइपारसनिक ट्रेन्सफोरखौबो जेरावबो नुनो मोनगोन। नोंथाङा मा सानो? बै इयुनखौ माबादि आसा खालामदों? कमेन्टआव लिरहरदो। थेंक्स फर वाचिं। लोगो मोनबावगोन गोदान मोनसे भिडिअजों।